चिरां जिल्ला सापागुरियाव हरखाब दंफां लाबोनाय AS19A0678 ट्राक गारिया गिदिर जाब्रबथाय जायो। बे गारिया सा ओनसोलनिफ्राय फैबाय थानाय समाव सापागुरि मोनहां जानाय समावनो गावनो हारसिंनो जाथाया जायो। गारि सालायग्रा ड्राइभारा गिदिर आघात मोनो। बिथांखौ लवार आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। दंफां लाबोनाय गारि बिगोमाया सोरनि दासिमबो जेबो मोनथिनाय जायाखै।